Nih malah Indonesia lagi menengah. Boleh bye. Nah. Ini dah lemon sudah nama ni. Lemon. Sata dong lagi ni. Sata dong lagi sata. Good morning. Dini hole suci lalainya ngkarbai ni sana jeng. Tahu dia lekha kini biha. Jelas video. Maya. Tak kira. Tak kerfini. Pihak ini kita kerana. Ngkarbai jeng ni thangga sih daya. Gosla ganani ready jakabai ni gosla apa bikong gan kabai. Tak kali water horne ya bikong gan kabai. Dah sorsang aku lalai bawa sini. Dini hole suci lakabai ada thangkan sih berai kagan dini hole mani khala. Berat gue bawa jabai berai ni munia bikubu berai ni langah ina lagi jirau pun kayaknya dini suci lalai kadang ada sana berai ini lagi punya rumah tangga nare. Berat goजानाव सो माराथालि होननाय जायगायावसो बे माराथालि ब्रकफिल होननाय जायगायाव बे ब्रकफिलावसो थांगोन आरो जोङो गोजानथार गारि अर्डार माबा खालामखाबाय बुकिं खालामखाबाय गारि फैबाथाय थांनोसै 2 मिनिट देखायदों 2 मिनिट नेनांगौ गारिया 2 मिनिटनि उनाव गारि फैबाथाय ब्लड नै थांसै दा जों बेरायहैखागोन दा ना बेरायनो लाङिनि दावराव जाबाय थायोना बे दिनै लांथारनां लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था जों अबे जायगायाव बेरायलाबायनानै फैयो नायलांबाय थादोल' आरो नोंथांमोना दा गारि फैथ'वाखै गारि फैबाथाय जाबायानो गारिया फैबाय गारि फैना अट' गाखोबाय नै बेनोमोन आरो जोंना बुकिंआ अट' गाखोबाय दा थांगासिनो आरो गाखोनानै नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ बबाव थाङो बेरायलाबायना फैनोसै जों दिनैबा हले नोंथांमोना नायलांबाय थादो आरो जोंखौ सोरबाफोर नुबा रायलायबानो जाबाय माराथालिफोराव थांगासिनो नै दासो रुमनिफ्राय ओंखारनानै एसे गोजान मोनफैबायानो 2 घन्टासोआ लाखागोन बेनिफ्राय माराथालिसिम सौहैनो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो ट्राफिक जाम नै बाबा थांगासिनो ओमफ्राय ट्राफिक जामानो ओरैबायदि ट्राफिक जादोंना बुंनाङा आरो मेन रोड नै बेनि बे मेन रोडआवनो ओरैबायदि ट्राफिक जानानै दङ नै माबा बानायदोंना मेट्र' लामा बानायदों ओरै दासो जागासिनो माखासे गोदानसो नालाय बे बानायनायफ्रा बिराद ट्राफिक जाम जायो आरो बे लामायाव लामा बानायनो थाखायनो माबा जायो आरो ट्राफिक जामा बिराद जायो दा एसे हाइ स्पिडआव थांगासिनो नै बांगाल फैबायदि देग्लायना फैबाय नै बांगाल थांबा दांसो नुखायो एकदम बांगाल बायदि सिनखे एक्चुअली दिनैसो आरो थांसै नै जेरावबो लाङा होनना बुङोना बेनिखायनो थांथारनांगौ दिनै थांथारनांगौ बेनिखायनो सुथि लालायनानै जोङो बेरायहैखानोसै आरो बेयाव लोगोफोरनि रुमाव थांखांनानै आरो दा माबायाव थांबावगोनसो मा होनो लालबाग साइडआव बेरायहैबावगोनसो जोङो लालबागथिं आरो थांबावगोन जोङो बैनिफ्राय फैनानै लालबागाव हाबगोन लालबाग नङाबा मेजेस्टिकआव जायखिया मोनसे जायगायाव थांबावगोन आरो दा बेयाव थांनानै फैनानै खरमांला मोनफैबाय आरो नै खरमांलानि माबायाव दङ ट्राफिकआव दङ दा ओरैहाय दङ जाहैबाय माबा बानायगासिनो आरो बे लामाथिं दासो मेट्र'नि माबा बानायगासिनो आरो जाजोबाखै बेयाव लामाया दङ नै खरमांला बियो ओंखामबो जायाखै सिखारनानै दुगैबाय माबा फैबायल' दा थांनानै सौहैनानैसो जाहैनोसै जों ओंखामखौनो जाबोखायाखै ओरै फैदो खरमांलानि मल नै बियो ओरैनो बानायगासिनोसो ना ट्राफिक जाम जायो नै थालै बाहाय जायगाया बे ससेयाव सिगांबो बिदिनोमोन आरो दाबो बिदिनो आरो नै सोलायाखै दाबो बेनोबो दं ओरैबो नै बारा हले ट्राफिक गैया मा गैया गोसो होख्लायबाय नै
White Field over bridge बै गोजौनिफ्राय ओरै फैनानै गाहायजों गिदिंनानै फैबाय जों फैबाय नै दा बिराद गिदिर जायगायाव सफैबाय बिराद गिदिर आरो जायगाया लोगोआ बेना बैनो हनै दै लाना फैदों मा अर्डार होयो मेनुफ्रा नायदों मा अर्डार होयो सानबिसनो मानो लेमन सदा बेफोरसो अर्डार होबाय नै जोङो जाग्रायानो जेबो अर्डार होनोनो रोङा लोगो सासे फैगासिनो दं दाबो सफैयाखै लोगोआ बेयाव सेफ मावो आरो बे सेफआव मावो दाबो सफैथ'वाखै लेमन सदा ना मा होनो लेमन सदा ओमफ्राय बार्गार ना मामोनलाय ब्रेड्स ना गार्लिक ब्रेड्सो अर्डार होबाय जोङो अर्डार होबायलै माबा माबि जानोसै जोङो दिनै बिराद ओंखाम उखैबाय जाना फैखायाखै न'आव सानैबो जायाखै ओरैनो सिखारबाय मोखां सुबाय हाथाय फुबाय दुगैबायल' फैबायल' दासो फैनानै नै एसे अर्डार होबाय आरो दा बानायगासिनो दं मा बानायदों नै दाबो सफैथ'वा बानायगासिनो दासो सफैबालाय जानोसै एसे दैल' लाबोग्रोदों दैयालाय दैखौनो लोंग्रोनोसै आं सफैसान्दि कन्ट्रल सफैबाय नै दा लेमन सदा ना मा होनो साथा दंलायखाय नै साथा लोगोआ सफैबाय आंना लोगोआ दा सफैदों लोगोआ बोसोरनि बोराय बुरै सालाफ्रा सफैबाय लोगोआ र' मा जाहोयो बेयो दिनै बिलखौ बेखौनो दानहोनांगौ जों जानानै थांनांगौ बिलखौ बेखौ दानहोनांगौ नै मालाय दिनैसो लोगो मोननायखाय गोलैबाय हाय भिडिअ लाबाय आङो दिनै बेखौ एकदमबारे फुराना लोगो आरोबा बिसिना एकदमबारे नै गस्लाया दिनै माखौबा गानबोनानै एकदमबारे फसायबायनो गावहाबो मा ओंखाम जाबाय आङो दिनै जाखां लोंखां फैफिनबाय आरो जों थांसिगोन दा न'आव थांफिननोसै दा जानानै मानानै ओंखारबोफिनबाय बिराद गोबाव जाबायमोन गैयाबा 5-6 बोसोर जाबायमोन लोगोखौ लोगो मोननाया दिनै लोगो मोनना बिराद मोजां मोनदों आरो गोसोखौ लोगो मोनबाय फट'फोर लाबाय एसे मोजां मोनबाय आरो लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों गोसोखौ दिनै मोनफैनानै बे जायगायाव लोगोफोरखौ लोगो मोननानै गामि ओनसोलावसो जों थानाय बायदि जोंनि बायदि सिटि नङा आरो जों थानाया सिटि जायगायाव नालाय बे सिटि नङा आरो ओरैबायदि गामि जायगायावसो लोगोफोरजों थांफिनगासिनो नै न'आव थांफिननोसै रुमाव थाहैनोसै दिनैथ' सुटिखा नालाय दल'आ थाहैनोसै उन्दुना थाहैनोसै दिनै बाय लाबाय लोगोफोरखौ बाय लानानै फैबाय लोगोफोर नोंथांमोनखौबो जोंबो बाय लानोसै माइरं लानानै फैबाय जोङो नै नोंथांमोनखौबो लोगोफोर बायसै दे दिनैनि दिनाव बाय